नो नायद' मा बिहरबाय थायो दे जिखुनु बिसलाय नायनां मा बुस्थु बियो मा बुस्थु बे Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थ' लोगोफोर माने अनलाइननि माल मोनफैलायबाय आरोना। ओमफ्राय माबा माबि अर्डार खालामनो होबाय थायो। ओमफ्राय दा मोनफैबाय। आं बेखौ लाना थांसै। नैबेहाय दं आरो बुस्थुआ। फंबाय लाना फैलायबाय। नो फ्लिपकार्टनिफ्राय माबा बिहरबाय थायो आरो दंबावोसो फैनो गोनां। दा खुलिनोसै आङो जि दंदां बेहाय जि बायदि मोनदों आङो नै अर खामबाय करलेब सेन्टाराव अर खामदों न'आव मोनफैबाय ओमफ्राय मा मोनफैदोंथाय मिथिला आङो ओमफ्राय माबा माबि अनलाइन खालामबाय थायो ओमफ्राय दाउदै लाना फैबाय आं दाउदै जानो थाखाय नायद' मा बिहरबाय थायो दे जिखुनु बिसलाय नायनां मा बुस्थु बियो मा बुस्थु बे जाग्रा नङा मोननैबो एखे मोनसेया मोनफैथ'वाखै मोनफैदों नंदों आरोना ओंखायनो एखे जाया होनदों आं एखे जायो खोमसिस नुबाय दे खुलिदो गस्लासो ओमफ्राय बेलाय हामाबा सोलायहरफिननांगोन माबाखौ बै नाम्बारखौ माबा गारनाङा मानो हामा जाखो आं बिसिजोब्बायसो नै जानला मोनला बे नाम्बारखौ दोननांगौ जाम्बिलाय बिदि नाम्बारखौ दोननांगौ नाम्बार थायो बेहाय मानोलाय बिदि बिसिनांगौ बिसिनो रोंमारा नोङो बै साइडथिंजायसो बिसिनांगौ दा हामखायोलै मा हामा बे दे हामबालाय हामोसै फान्थाव बारियाव जिगाब बुन्थाफोरनो गानहोगोन हामाबा बारि दंब्रा बारि दं आलु बारियाव जिगाब बुन्थानो गानहोनांगौ ओं खोब गायदोंखाय नोङो मानो हामा जाखो गोलावथार माथो हनै बिदिया गोलाव जायाबा मादिया गोलाव जायो मानो हामा जानांगौ जाखो आयौ गोलावथार बांगाल बुरि बायदिसो नुथारगोन बैयो गांसेया गोजाया अबावथो बे मानसियानो हायथुखायालाय अबाव गुसुंसो नांगौ होनबालाय मोननांगौ जाखो हास'दो आरो हास'गोन नायनो सुखुयामोन खर'द लानानै हास'बालाय हाखायो हाब गोलावथार बेथ' हाब होनबाथ' एक्सेला खम गोलाव जागौमोन बे एम साइसआनो इसां गोलावबा मिडियामासो हाब जाखायो आंना रलाय गाननाय नां रलाय दे गान लोगोफोर हामफेना मा अर्डार खालामदोंमोन नै बेबो मोनसे आंना हामाबा नों गाननो हागोन दा आं गाननाय नायनोसै बेनो हामनाय नङा आंसो गाननानै बेरायनोसै हाथाय हालौवोनोयो गाननाय नायनां हालेवनायाव गाननो मोजां जामारगोनथ' खानाय लालाय दिनै सोर हालौफैदों सिगांसिमब्रा सेनफ्रालाय सिगांसो सिगांनि गाननाय नायनां र' लोगोफोर दिनै सोर हालौफैदों बिसोरनाव फ्रक गानलायनानै हाममारो नायलाय हाममारदोंथ' सारिगामापा जासिनबो जाबाय र' बे गांसेखौ नायबाव नालाय ग्रोब जाबावोसो गांसेखौ नायबावनांगौ र' बेखौ माबायदिथाय
बांगालफोर दांलाबायनायसो साइजआलाय साइज ओमफ्राय गोलावल'सो नैबेसो मोजां जिया इयो नायबावनांगौ मा बिहरो एफा गोसा गोसा सेन माबायो नामा सेस जागोन नों सानसेयावनो लागाव जिखुनु गानना थांनो आयु इना खुलुमबाय बोरै खबर सबरफ्रा ayo rahma 10 toka devo 10 toka kuda जिलाय लांगोन नाय लिखुनो ना saya ada आं बिनि थाखाय बरथाम जाजोब्बाय गानाला बिदिखौ लेथ्रा थुथ्रा आंनासो बिनि थाखायनो सेस मा जाखो अबाव थांनायमोनलाय गाननानैलाय बाय मोनालायसिगोनसो नोंनि हालेवहैनो नागिरनाया दाहारा लागै रानलायलायसिगोन ना दहायनो थांबा थांनो मोनबा दै लोंलायलायोसोना ट्रेक्टरानो मा खालामदों इयावलाय नट मारियाबा बोरै रोंनानै दंजोबो खिगलायलायसिगोनदां दै लोङोलै ट्रेक्टराबो लाफा मैगं जानो लाफा मैगं जानो मालायफोरना मोनजाजोब्बाय लाफा दुन्दिया जोंना दासो गदाय टाइमखौनो मोना नालाय थांदो बाल्थिंखौ दोनहैखा दैखौ गारनानै अयथासार सान्दुंखा आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथिसेंग्रा आबाद मावग्रा मावथिसेंग्रा गोरलै गायदिया गोरलैखौनो नाङा आइ हालेवनो नागिरदों
दानि जुगनि आबाद मावग्रा मावखुसेंग्रा आबाद मावग्रा मावखुसेंग्रा बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जाबाय दानि जुगनि हालेवखांजोबथारसिगोन मैगं खाना लायखांबाय आंहा लांसिजों थास' बिथ'राइ खाना लायखांबाय हालेवगासिनो दायो आङो हालेवखांजोब्बाय बैथिं एसे दंबावो आरोना हालेवनो बेनिफ्राय साननैसो उनाव सारनोसै मैगंखौ एसे हाया रानखांनांगौ नालाय हामफे आं हालेवनाय समाव मा मैगं खाखो नै हालेवबाय थानाय समावनो थास' बिथ'राइ ओमफ्राय एलाइसि बेफोरबायदि मैगंखौ बिराद जानो मोजां मोनो आरोना बियो ओंखायनो लाबोना होफैयाबा इस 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 खाबाय आं खस्थ' मस्थ'नि गेजेरजों थ'दो थांसै थ'दो हालेवखागारानो खामानि दं आंहा बिरादनो खामानियानो जोबो टाउनाव थांनांगौ दायो सासे माबा फैयोनो आइजो लोगो हमनो इउटुब चेनेल बानायना होनांगौनो माबा थाथ' दे नों थाथ'दो आं थांग्रोसै दे ओंखाम होफैबानो जाबाय बाय बाय थांसै आंहा बैयाव लबार बागान सिङाव उन्दुना थागोन थांसै आंहा थाथ दे